네. 그래. 르르르. Peter. Oh, helmet. Aliens नुबाय. Alien. Alien. Iya. Tuh, cabai. Tamai ada lagan mama. Hama. Kali tama lobina. Mukam pangjing cabai. Jauh. Ini bayi dukuna. Lama kan aku nggak isi. Mami, maku lana. Light lanci, light dan untung kaina. Tung kaina nggak? Sama kah? Oh, saja ini sih. 30 meter atau 200. Nih dukuna upar hogeya, serpang gurina. এটাও আপনার 30 মিটার, এটা 200 টাকা, এটা 200, এটা 150 টাকা, এটা হলো আপনার 117 মিটার। হ্যালো ওই ভাই পাল পাউডার দে একদম দামিটা দে Rombale bisu selai ini mau pala ini boleh. Piung lah dengong. Masih rau setengah dama loh. Bine kalah. Iki sih. Malah ye lo kolade. Honai maku hukar lah kurbai. Bilun no hilai bayi nendia. Muni belas kan biar. Kulaba biar ayo ses. थांबाय मान गाहरखो थांबाय हनै गला नों गलासो मामि हामा जिजि नांबाय नै जिजि नांबाय प्लास्टिक मोनसे हरदोलै एकदम नै माबायाव खोख्लैहरबायसो दामा लाखाबाय ओइ मामा मोननै मोनथाम मोना दां होला जोमसै बेखौ हनै जाबाय दे माबायाव मनायाव सरदो बेखौ लानो मोनाबा बे बिदिनो नै होमबालाय बे प्लास्टिकनि मोननैखौ लानोसै नामा लाया Mami. Mama, ini tak?
हनै सासे दांहरलायबाय এখানে সাজা এখন ক্লাস সাজা लकेल थावा लकेल थाव डाइरेक्ट फेरेना बेयाव जमा जाफैखायो आरो ना फिल्टार खालामनानै नायनानै लाहरै थाव फेरेग्रा मेसिन बेसर साबायानो साबा ओंखारबोबाय बे माबाखौ बेसरखौ बेयावनो होयोना बेसरा ओमफ्राय नैबे ड्रामनिखौ माबाव फिल्टार खालामो फिल्टार खालामग्रा नै जामिलाय नायनोबा नै नुफेराखैबा जाबाय औ नायदोबा इलाय बेयावनो जाबायब्रा जाबाय जारलालै फैदो जादों दिवाली स्टार्ट
हेपि दिवाली होनदो ओरै सेराव दोनथारब्रा सेराव हो मोनसे समायबाय ओइ नालाय लाइट होनो जाबायना सनान बुरे ओरै था दे हाव सिदा था सानैबो खाथियाव एसे होजाबावगोनब्रा हाव गंसे गेजेराव एसे फैलाय मेरला गावबायलै गैला एथ'मानो लस जालाजोब्बाय सावनोसै गिदिं Mama oरै फै सना जाबाय आबाव साव मामि सावो दे सावदो माबायालाय बनालाय एसे बन्द' खालाम पस्ट थुनानै दोनदोंब्रा नै एबार थुदो दे मामा आंबो साफा मुवा दे सावदो दंबो मानो मोननै गाहाम थुदों दाना थुफ्लेजोबसैसो आगैनाव होदेर नाङा ओरैसो लांनांगौ ओरैसो लादो बाबा लादो आयौ नै होदेरगोन हमथायाबा मामा रोंबाय सारा बाथियानो जाया बिदिनो जोब सान्दुं गैयाना दिनैबो दहाय लाबोदे जाबाय मानसिनाव फोनांगोनहाय बोरैबा बेयाव लाइट गोनाङाव बन्द' खालामथ'लाय पस्ट खालामथ'लाय गोजौआव खमनांगौ जाम्बि ला दे फैदा बाबा फैदा सौथुगोन थौ मामि थौ आयु एक्टिंफ्रा खाथियाव थानाङा आगैया ओरै नाङो माबा होदेरोना र' आगैखौ लांगोन ओमफ्राय सानैजों बोरैजों नाव हनै नोंहाबो सावदो नोंबो सावदो हावरथिं थाहैथां बथिन थिनहरखो बेखौलाय बै सिगांथिं साव दे सिगांथिं साव गैला बन्द' जाजोब्बाय सावदो नङाबा बाना दे मामि उखुन्दै गजोब्बाय बेयाव अरल' जोङो सारा बाथियानो
आगि खाथियाव दाथा एसे गोजानाव थां जाबायना सासेना जि गोलाव बेयाव गारलानो नाङा होनदों नोंखौ आथिङाव नाङो आथिङाव बख'ना ओरै खनायाव हा माया ए बेयाव गारदों आब'आ ए आब'आ बेयाव गारदों Mami, Ismi, pido. Enggak, Sing sama kecil. र' मामा एरखांनाङा गाहायनिखौ सावला Bawa gila jangan. Orang terus lagi mana YouTube na? Masih ada lagi bukan? Bawa sih. Aku kabar tuh bay. Bilai dadang be urkunu gaw maba gilegra sanan dang nagina urku jewari nora. Dia buri. Kenapa pernah cuma lebih banyak bay? Kum jalan sih. Be urkun gilegra sanan dang sih. Dang nagina ku badang nai ini dai. Kum jalan. दासिमखौ बासिनो थिनबाय माथो मा बासिया बुङा आं मिथियो नामा आं थाराबा सावफेरग्रा नामा मालाबा गोलाव गिदिर गिदिर आं बेखौ हाथरखि बायदि फ्रा होनग्रासो सानदोंमोन मिथियाना आङो नों लाबानो जायो माखौ लानो गोसो लाबानो जायो हावबो 200 थाखा होनदोंमोन बेखौनो लाबानो जायोमोन लायबावनि मामा बाबा ओइ Oi sana, izmi bulikana, oi, wah, ayo, hatisnya aku anggelau kudemen. Sangat aku sangat mana tuan. Di gusung nih bang, manis singau tangke. Cinta. Kuda, mami kuda. Siapa sih tanah? Kandu bapa. Tanah siapa mama? Sonali, ni bawa kusung be. Bam jada, mami jom bam. Mami jom bam. Kandu. Bam jada. Deh, kenal do. Kuhine. Kelahana ini. It's cherry nih.